एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय नै दा जों थांनो नागिरदों। नागिरनाया जाहैबाय नैबे आंहा बियानै सानै बिसोर बिब' बिनानाव ओमफ्राय HS पास जानायनि थाखाय गामिनिफ्राय बिसोरखौ बरायगोन आरोना, बिसोरनो मान बावगोन। ओमफ्राय दा बेनि थाखायनो जोङो थांनो ओंखारदों आरोना। फैदो बिब' बिनानाव मालाय PO पास जाबाय। जोंना बाजैया बेनो बिमाया मालाय बिराद हेपि दिनै फिसाजो सानैखौ बरायगोननि खोथा नालाय। दे फिसाजोआ फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन खिथादो नोंना। फार्स्ट डिभिजन थांदोंमोन थांनायालाय सानैबो। स्कुटि मोनसिगोन गंनै, सिन्था गैला मालाय बायनांनाय नंला। ओमफ्राय नै जोंना गारिया स्टार्ट जाबाय, नै ओरै थांसै। दा नै थांनो ओंखारबाय, दिहुनबाय नै गारिखौ। दा नै जों ज'यैनो लोगोसे ओंखारबाय आरो बियानैमोनखौ दोनलांनो थाखाय। नैबेहा फंबाय, नै अनसायलु बसुमतारी, नोंथांमोनाथ' नुबाय थाखायो। दा जों थांगासिनो दङ। एसे लामाखौ दिन्थिलांनोसै, फ्लाइअभारजों थांगोन नालाय। जि मोजां बिसिना मालाय गामिया, एकदम लामा हाजोनि सिनारिखौ नुलांजोबो आरो। थांबाय थानोसै लोगोफोर। ल' कलेज मोननोसै लोगोफोर। नै बेलाय ल' कलेजआ जों गामिनि जायफोर नायदों, नै बेवहाय बियादै सानै दङना, सेंग्रा सिख्ला, बेयावनो फरायफैयो आरो बे ल' कलेजावनो। ओमफ्राय DTO अफिसा आखिथिंजायमोन आरो लोगोफोर। नै हास्लाबासै आङो, गारियाव थानायनि खोथा नालाय। नै दा नैबे टार्निं, बेजोंनो थांगोन, फ्लाइअभार लामा मोनहैसिगोन। नै बेनि उनाव नोंथांमोना नायलांबाय थाबा आरो नुबावगोन बावखुंग्रि थांनाय लामाखौ आरोना। बावखुंग्रि खाथियावनो जोंना थांगोना। फ्लाइअभार मोनफैबाय नै लोगोफोर। नायदो फ्लाइअभारनि सिनारिफोरखौ मारै मालाय एकदम बेलासि समाव सेंग्रा सिख्ला ज' बेरायो, बार जायो, जाय बोरै गेलेफैयो। नै लोगोफोर नायदो, बेनो जाहैबाय क'क्राझारनि फ्लाइअभार। नै जि मोजां नुदोंना, नै बिराद फैबाथाय थांनो बायो आरोना बेनि बारखौ मोनजाबाथाय। नै लोगोफोर नाय, नै नुबायना लोगोफोर, नै फ्लाइअभारा नै डाउन जालांबाय आरोना लामाया एबार। आयु मोजां नंगौना नङा अनसायलु? नै सिनारिया मोजां ना? जोब्बाय लोगोफोर। नै फ्लाइअभार बारनानैहाय नै बेबायदि धाबा दं आरोना, खुसि हटेल। नै बिराद दङ आरोना, गोदान जागासिनो नै। बेरायनानै आरामसे मा जानो गोसो जालांनो हायो आरो बेयावनो। ओमफ्राय बावखुंग्रि थांनाय लामा मोनथारनोसै लोगोफोर। नै ओरैजाय बावखुंग्रि थांग्रा लोगोसे बाजैमोननि गामि थारायबारि आरो, नै बेजोंनो थाङो लोगोफोर। जोंहा बियानै मोना सानैबो सिगाङाव SSLC एग्जामाव फार्स्ट डिभिजन पास खालामनो हादोंमोन। ओमफ्राय बिसोरो आनन्दराम बरुवा बान्थाखौ मोनखांबाय आरो सानैबो। लोगोसेनो गामिनिफ्रायबो फरायजाबाय, मान बावजाबाय। ओमफ्राय नै दिनैबो मालाय बे पजिसनानो आरो, सानैबो बिराद मोजां फरायनायाव। नै ओमफ्राय बिसोरो डिग्रिखौ लाबाय। थाबथालायबायहाय आंहा गय जानाया। क'क्राझार govt कलेजाव लाबाय आरो बिसोरो सानैबो इडुकेसन मेजर। नै एबार एकदम क'क्राझार govt कलेजाव आगान होजेनसिगोन सानैबो। नायनोसै आरो मा जायो, नोंथांमोना बेखौबो थारैनो मिथिगोन उनावहाय। नै लोगोफोर बावखुंग्रि थांनाय लामाया जि मोजां सिनारि, एकदम आदर्श बिद्यालयमोन लोगोफोर। नै नायदो, नाय लोगोफोर, बेनो बावखुंग्रि हाजोआ। नायदो सोमखोर बेसेबांबा मोजां, नै समायना। नै एकदम नेचारेल सिनारि आरो। नै आयै मावबायहाय र'। नै बारा प्रेक्टिसबो गैया नालाय लोगोफोर। नै प्रेक्टिस थानायमोनब्ला जि मोजां दिन्थिनो हासिगौमोन। नै बेनो आरो बावखुंग्रि हाजोआ, मालाय
मालाय सेंग्रालाय सिख्लालाय ज' गथ' गथाय बिमा बिफा फेमिलि लायै लायै गाखोहैयो माने साननाया जाफुङो नालाय सारि सारि बिफां लाइफां हाजो हाला मिथिंगानि सोमखोर महरखौ बेयावनो नुयो आरोना नै एकदम मोजांथार गामिया बिराद मोजां गुसु थान्दा मालाय हाजो खाथि नालाय नै बेनो जाहैबाय थारायबारि गामिनि लामा लोगोफोर नायदो नै आयौ बावखुंग्रि हाजो खाथि सफैथारबाय नै लोगोफोर खिन्थु दिनै जोङो बावखुंग्रि हाजोसिम सफैथ'नाय नंला माब्लाबा लाबोथारगोन आं बावखुंग्रि भिडिअ नै मालाय थारायबारि गामिना नै माइ गायनो रेडि जाबाय बेलायथ' नायदो नै एसे मोजां मालाय ओरैबो हरैबो नै मालाय माइ गायनो रेडि जाथारबाय ओरै इउनिभारसिटि गोदान जाफैगोन नैबे लामाजोंनो लोगोफोर नै बावखुंग्रिथिंजाय आरो खाथिथारसै बावखुंग्रिया ओमफ्राय फारसेथिं नै ओरै थारायबारि गामि हाबथारबाय आरो नै ओमफ्राय नै बेयावनो लोगोफोर बियानैमोनखौ जों बाजैमोनखौ बेयावनो गालांसिगोन नै मालाय जमा जुथुमबायानो नै नै बिसोरो ओंखारबाय दा नै बाय बाय आब'मोना थांबायना दा ओमफ्राय नै जों गामियाव सफैबाय आरोना बाजैमोननि गामियाव एकदम मालायनो सनिया जारिमिनमोननि बोरमाया जि मोजां नै ओरैबो मानै दङ माथाम नै जि मोजां लोगोफोर नै मालाय बोरमाया ओमफ्राय मालाय नै बेयावबो दंबावो नैबो बिमा फिसा लेबु फिथाइ नै जि मोजां थायदों आरो नै अनसायलु बिमायंनि आरोना बेयो अनसायलु बिमायंनि लेबु आरो बे किजि रानि अनजालिमोननि लेबु नै फैनायावनो फैनाय गामिनि फ्रेस खांख्रिखला मैगं नै जारिमिन बिफाया खाबाय आरो जोंनो नै जाबाय दे थोसिगोन दा जों नै फ्लाइअभार मोनफैफिनबाय आरो जोङो बाजैमोननिफ्राय खांख्रिखलाबो लानानै फैबाय ओमफ्राय दा बिसोरजोंथ' जों थाफायासै माने बिसोरखौ दोननानैल' फैबाय आरो लोगोफोर दाहाय बिफाया लायफिनसिगोन आरो बिसना मानो होनब्ला जों थाफाबाय थानो हाया खामानि दङ नालाय ओमफ्राय आदायानो बुंखाना नालाय बिसिनि बिफाया ओमफ्राय दाहाय लायफिनसिगोन आरो जोब्बाय नै फ्लाइअभार लामाया आंनि बियानै सानैनि महरखौ नुनायावथ' बेलेग नुयो आरो गोजौ गाहायखौबो नायोब्ला माने सासेया गोजौसिन सासेया गाहाय ओमफ्राय बिसोरो जावजासो आरो लोगोफोर खायसे एकदम सेम महर थायोना ओमफ्राय बिस्रा माने गाहाय गोजौखौ नायोब्लाबो महरखौ नायोब्लाबो माने जावजा बायदि नुवा आरो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनाय जाबाय लोगोफोर बाय बाय